रुको विजय को लेंगे ना फैया ओए नुब्रा भाई तुम क्यों नहीं आता है रे हमारे साथ अगला दंफां में हारसिं गेलेबाय करता है तुम बुंनायसो जानोसै नोंनि साननायबा हाबा जानाया न'नि न'आ जाहैबाय मैयानि साननायबा हाय आंनानो जोबहां जानानै दं साननैनो सानथामल'सै आरो एम्बु बंग्ला गाबखोरा दैलाङावलाय Urang बोरैबा नांफ्रांदोंलै बस खेनसेल' गावदोंमोन आं लाना फै आं ओरै फारसेथिं थांसै नों बेजों दा थांसैलै मैना नों खारलाय जना देन्जार खालामबाय अबेनिफ्राय गावदों Thanks. गोजौ खारफिनदो अबे दं मैना आंजोंनो दङ नोंनाबो आथिङा बावसाय Double kill. लाजोब नोङो खार मोनानि पास थांबाय जों बायदि सिन्था खालामदोंगासिनो Triple kill. हाग्रा बायदि हेडस'न नामा खेबसेनो ड्रागनसो मोनलायबावबाय नै बे सासेल' जोंजों हाबावगोन बे गारि खारबाय थानाया बोरैबा हेडस'न नांखादों फोद्दानो आं बयाखै गैया होननाय आंलाय नोंखौ सामावदों गुगोल होनायाव गावबावाखै आं उनावसो नोंखौ गावनायावसो गावदों है आं साब्रैसो मोनबायदांलै साबासो 45 प्लास साब्रै मोनबाय